ও দেবলমা হিনজাই বসং তিনিনি বসং ইয়াম ও হাজার বছর সিগাंनि বসং বুমুং হয়তো দেবলমা जों মানখানা 80-90 বছর সিগাं পেওয়া বসং হুঙ্গাই হাজার বছর সিगांनि বসং তিনিनो जों पयला मालायमानि पान्दा हानाय जों कुथुमलायो आगि बलं लामा गोरै पान्थर लामा अंखा दाबुक जोंनि रेल इंखा लामा अंखा थांनानै फैनायनि बागै गारि इंखा जों थांलाय मालायखा अ त्रिपुरा हाव उत्तर हयते दक्षिण पूब हयते पश्चिम साजानि सालाव थाङै फैनाय मानखा आवन बागैनो अजाराव हुंगाय जों खरसा सिनिलायनानै खरसा नुग्लायनानै खरसा बोखानि कक सालायनानै जरा सफायका आवन बागैनो तिनि मालायमानि पान्दा आवन बागै तिनि अमालेमा पान्दावो खाबाय खुबाखाय तिनि कय हरमानि न खराबै तिनि मानजा फैनायनो रंलां जतन लामसगो आं लामसगो तिनि हानि त्रिपुरा हानि तिनि मन्त्री फरेस्ट मन्त्री वन मन्त्री श्री अनिमेश देबबर्मा सारनो लामसगो तिनि बिसिङाव तिनि मिसा तिनि मानजा फैनाय आगिनि ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार एवं चीफ एक्जिक्यूटिव मेम्बर टीटीएडीसी भरमग्राम अगुर देबबर्मा महाशयनो आं लामसगो आगिनि चीफ एक्जिक्यूटिव मेम्बर चेयरमैन टीटीएडीसी इंखांगा भरमग्राम रंजित देबबर्मा महोदय बहुचिन मिनिस्टार दंगो आं लामसगो चिनिरो एमएलए भरमग्राम रंजित देबबर्मा सारनो लामसगो आं चिनिरो भरमग्राम एमएलए चितो देबबर्मानो लामसगो आं चिनिरो भरमग्राम नन्दिता देबबर्मा एमएलए ताई अरो ताइबो आदम रकम अरो सुइकुरुं साइकुरुं दंगो जत रानि खाबाय खुबाय हाय लामसगो जोंरो तिनियो बसं होनाय जोंरो कुथुमलायमानि टांमै जों कुथुमलाय जों आबरनो आसक डिटेल जों साइमे आफानो ग्लिम्सेस जोंनि नाहारमं तामो जोंनि बुसकां सालो जों आबरनो किसि सासुं आं सारानि मु साइखालरे मुजुंगो तिनि अमो हंगाय नन पलिटिकल एंड नन रिलिजियस जों राजनीति खैनानि बागै बया धर्म खैनानि बागै बया धर्म जानि जा राजनीति जों जानि जा व्यक्तिगत व्यापार जे जायगायाव राजनीति धर्म बाय उंया आ जायगायाव जों थाङै भेगलाय अ समाजनो ससाइटिनो जों जोंनि हामनानि बागै अ जोंनि बुसकांनि दफारने बुस्तिन सरायरने हामनानि बागै नेक्स्ट जेनेरेशन हामनानि बागै युथ रने हामनानि बागै जों ताम सां तांवां अ दफा साइसें खै जों ताङै मैया कोनै खै तांमैया पाहाथै आंगाय जों तांजागौ इमानो आवन बागैनो जों मानसिफोरा जोंनि ट्रेडिशनल कमरि थां दङ बुसकाङो जों दिनके दिन जों दाबो आधुनिकतानि जुग मडार्न एरा दाबो सफैका दाबो इनफरमेशन टेक्नोलॉजी जरा सफैका दाबो आर्टिफिशियल इंटेलिजेंस जरा सफैका जोंनि कमरि थांगा जोंनि आगिनि हुकुमु नायकलमा जोंनि सीमा आगिनि लाइबुमार कमरि दंबायो आबरनो जों प्रिजार्भ खैतानानि बागै थेनांगो जोंनि जेनेरेशनाव आबरनो साइमानानि आबनो सिनानि जों बरनि जोंनि दफा बजागानि बियांति हिमैतम बजागा जों हिमैतम बियांगा जों थांना हारितम आबनो जों साइमानानि बागै आबनो जोंनि कानमुं जोंनि चमुं जोंनि तामुं रक जोंनि अर्नामेन्ट्स जों प्रिजार्भ खैनानि ताई जोंनि बुसकांनि जे जतनि हेले जोंनि नांगुमानि दाबो दफा हामनानि जरा दफा दाबो जानानि जरा भारत हाकद पृथ्वी में 200 countries दङ 200 country दङ more than 200 country आवर विश्व भारत वर्ष दाबो 5 नम्बर अर्थनैतिक दिक दिया आर्थिक दिक दिया अमेरिका चाइना जर्मन तै जापानी परेकी इंडिया नेक्स्ट 2 बছर 2027 हमका इंडिया 3 नम्बर सगिनाय अर्थनैतिक इकोनॉमिक अवस्था वो जों त्रिपुरा सरक बा तिनि देबबर्मा बसंग बुसुक जरादै जों आबनि अंशिदा रोंमांखा आसा खालाय इंडिया हा जदि गोनाङै दं हंगाय जों गोनां देंखा हारिनायखा हंगाय जोंनि बिसिङाव कायसा मेजर खेबुं दं हंगाय रां पैसा गोनां माइ गोनां रां गोनां जों सावनो वासु साख्रि खालायनो वासुगो जों वासावनो वासु 1 कोटी 50 लाख गोनां बरनो जों वासुगो
tabuk ha India ha jodi tabuk jodi 3 number position thamsogoi hongkai tini Tripura hani bororo kompoke 10 থেকে 12 জন 100 কোটি খালি খরচার মালিক নারী যারা সবাইকা 1 কোটি হিঙ্গাই tabuk 1 টাকার সমান সিং থাকছি জরা আমাকে শিকলা রংথানি আবো tabuk কইমু শিকলা tabuk তুম tabuk Facebook tabuk Facebook চালানোর মালিক দি বয়স বসু 44 বছর বয়সে जों फ्लिपकार्ट होनाय जाय जों जत पार्सेल हारो खायना हारो बिनि बयस बसो बने 44 45 से बागफोरसा इंजिनियर बखरसा दिल्ली आईआईटी नि कम्पिउटार साइन्स परिजाक जोमाटो होनाय जोंगे सालायमानि आबनि मालिक बब अमतिनो 40 থেকে 45 বছর বয়স बिनि बडी बब दिल्ली आईआईटी नि मैथमेटिक्स एंड कम्पिउटिंग नि परिजाक चीनी शिकला रक चीनी स्टूडेंट रक kaham कॉलेज पढ़ी दंगो kaham इंटेलेक्चुअल बड़ दंगो जों साख्रि नुख्रो खाब्रं गायिया बरनो जों सुबरन लगे सोसाइटी बसारा नांगो बरक जखर रां गोनां माइ गोनां हाय 100 कोटी ताबो सचिन बांसल होनाय जे फ्लिपकार्ट नि मालिक 2 लाख कोटी टाकानि मालिक लक्ष बरकनि जागा चाकरि खायो त्रिपुरा हानि बरक त्रिपुरा साजदि खरसा खरनि आम देखराय लक्ष कोटिनि मालिक गांकाय 1000 कोटिनि मालिक गांकाय बर आन्दार लक्ष बरक चाकरि मानो जों आयांसन हारा नांनाय ताबुक जरा चाकरि थाङै जों 10 जन 20 जन चाकरि आबर 1000 बरक एप्लिकेशन दिवै खरगुस मान 10 जन मानो 20 जन मानो 50 जन मानो लाख बरनो इनानि क्षमता करिसिनि जों जदि भारत हाकत सारा पृथ्वी बिसिबां 10 नाम्बार पजिशन थाका हांगाय त्रिपुरानि तिप्रासा पसं develop person bisingo at least some position जों मारा नांथों ताबुक जरा सफैका आवर बागै सोसाइटी नि आजा गावसिनि बसंनि आजा गावसिनि बंगलो चुबानानि जरा सफैका आनि थानि हो फादार हानि बरक आं जखन दप्तर सामंतां ग्रुबो गोबां बरक खायो बरन बयस 30 বছর 35 বছর खरचा मालिक 100 कोटी 200 कोटिनि मालिक आं सिमो भिक लाय बरक सम्भव का बनबाय बरक साबो आनि मा सं बाबा सं बिजनेसमैन बं बिजनेस बाइक लायखाका जों मुसाया मानियाखा आं कलेज परि मानिया आफानि सोसाइटी नि बरक आनि दफानि बरक जों सुबाखा आं कलेज थांखा परीक्षा आं परिवय कलेज थाङै आं कस्ट एकाउंटेंसि परीक्षा प्रोजेक्ट नाखा बेंगलुरु